जगदान आरो जगदान सानफ्रोमबो जगदान मा जाहोनाव आरो मानि थाखाय बिपिएफ दलखौ नागारनानै इउपिपिएल दलाव हाबदों हाग्रामा महिलारिया गावनि दलनि सायाव नायनाय गैया नामा हाग्रामा महिलारिया गावनि सरकार थानाय समाव रायजो राजाफोरनि हाबाफोरखौ मोजाङै मावनानै होबाखैमोन नामा थारैनो बिपिएफ दलआ गोमालांनायनि लामायाव दंसै नामा मा जाहोननि थाखाय बिपिएफ दलनि सुबुंफ्रा इउपिपिएल दलाव सानफ्रोमबो जगदान जाफैगासिनो थारैनो बेफोर सोंथिनि जाहोना मामोन थारैनो प्रमद बर'आ हाग्रामा महिलारिनिफ्राय गाहामसिन बिटिआर सरकारखौ दैदेनदों नामा जायनि जाहोनाव गासैबो सुबुंफ्रा साफा साफा बिपिएफ दलखौ नागारनानै इउपिपिएल दलाव जगदान जाफैगासिनो दं थिग बेबादिनो दिनैबो फिन आरोबाव मानव सेवा संघनि एनजिअनि बोसोनगिरि बिरखां बर' बिथांनि दैदेननायाव इउपिपिएल दलाव जगदान जानायनि हाबाफारि 2 नं दतमा बियाबनि बिसायख'थि फोसावदिं नब्लाङाव मानव सेवा संघनि बोसोनगिरि बिरखां बर' बिथांनि दैदेननायाव जगदान जानायनि हाबाफारि खुंफुंदों दिनै बिपिएफ दलनि सोद्रोमाफ्रा गाव गावनि दलखौ एंगारनानै 44 सुबुंफ्रा इउपिपिएल दलाव जगदान जाफैदों दिनैनि बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव मानव सेवा संघनि एनजिअनि बोसोनगिरि बिरखां बर' बिथांजों लोगोसे इउपिपिएल दलाव जगदान जाफैनाय सोद्रोमाफ्रा मा बुंदों फै जों मिथिना लानि दिनैबो 44 गुबुन पार्टिनिफ्राय 44 जन दिनैबो जयेन जाफैदों आरो खोब मोजां मोनदां डेम'क्रेसि कान्ट्रियावहाय सोरनिबा बबेबा मोनसे दोलोखौ मोजां मोननानै गुबुन दोलोनिफ्राय फैनाय बियो नियमखा बुंनो थाङोबा दिनैनि नङा गोदोनिफ्रायनो जाफ्लेबाय थाग्राखा ओंखायनो दिनै जोंनि इउपिपिएल दोलोखौ एबा प्रमद बर' सारनि दैदेननाय जोंनि इउपिपिएल दोलोखौ मोजां मोननानै दिनै 44 माबाफोरा सुबुंफोरा दिनै जोंजों जयेन जाफैदों आरो बिथांमोनहा गावसोरनो जोंखौ हांख्रायनानै जोंजों जयेन जानो गोसो जानानै दिनैनि बे प्रग्रामखौ लानाय जादों ओंखायनो आं बिथांमोनखौ गोसो जानानै फैनायनि थाखाय आंनि गोसोनिफ्राय रोजा रोजा साबायखर आं बावहरबाय सिगांनि सरकारा बिथांमोननि सुजुग आरो सुबिदानि थाखाय मोनसे खामानि मावना होआखै नामा सार जिहेतु दिनै इउपिपिएलआव गोबां जगदान जाफैगासिनो दं नोंथांनि नोजोरथिनायाव बेखौ बिथांमोनहा आंनिफ्राय साबसिन मिथिसिगोन मानि थाखाय बिथांमोनहा सिगांनि जानाखि गावसोर थाखानाय पार्टिखौ गारनानै दिनै गोदान जोंनि पार्टियावहाय जयेन जाफैदों बेखौ बिथांमोना जोंनिफ्राय साबसिन मिथिगोन आरो निसय थानो हागौ गोसोआव बेबायदि माबा मोनसे खुद्रिनाय एबा नांगौबायदि बिथांमोननि साननाया मोनसेबो जाफुङैनि थाखाय दिनै जोंनि सरकाराव फैदों फारसेथिं साननो थाङोबा नंगौ दिनैनि जानाखि बिटिआर सरकाराव प्रमद बर' सारनि जानाखि दैदेननाय बे दैदेननायाव गासिबो हारिखौ बासियालासिनो गावजों गाव जोङो मोनसे न'खरनि बायदि सोलिलायनायनि जानाखि परिबेस लाबोदों आरो गावजों गाव अननायनि जानाखि मोनसे जोंनि गेजेराव दिनै बार बारदों बे बार बारनाया बास्तबै जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननाय एबा बिथांनि नाजानायानो जादों होननानै पाब्लिकफ्रा बयबो दिनै सिन्था खालामनानै जोंजों जगदान जाफैदों बिसायख'थिनि सिगां बिपिएफ दोलोनि माखासे पार्टिनि जे सोद्रोमाफोरा नैबे इलेक्सननि सिगां सिगां जोबस्रांगोन नामा सार जिहेतु नैबे बियाबाव बेखौथ' बुंनानै लानो हाला एबा बुंनाय नङा बिथांमोना मा आदर्शजों मा मावदों बे बिथांमोननि खामानि जोंहा जोंनि जानाखि आदर्शजों जों मावगासिनो दं बे मावनायखौ दिनै गोबां गुबुन पार्टिनि सुबुंफोरा एबा बिथांमोननि जानाखि सापर्टारफोरा जोंजों दिनैहाय जोंखौ मोजां मोननानै फैदों बे खोथाया सैथो सियालमारि ओनसोलनिफ्राय 11 जन लाइमोनफोर फैदों बिसोरो गावसोरनि खोन्थानाय मथे सिगां 18 थारिख ना माबा थारिखआव बिथांमोना बिपिएफआव जयेन जाहैदोंमोन जयेन जाखांनायनि उनावहाय बिथांमोना गावसोरखौहायनो माबा मोनसे भुल जानाय बायदि मोनदों होननानै बिथांमोना बुंदों ओंखायनो दिनैहाय जोंजों थाफैफिननो थाखाय बिथांमोना दिनै फैफिनबाय दा जोङो गोसो गोरबै बिथांमोनखौ बोजबना लाबाय आरो लोगोसे जोंनि बे सेरफांगुरि नैबे नाराबारि ओनसोलनिनो जोंनि माखासे राजबंसि आइमामोनजों लोगोसे बिसोरनि जायनाखि गारजेनफोर दंमोन बे जायगायाव आरो बिपिएफआव बिथांमोना मोजां रोखोम सापर्ट होनानै खामानि मावबोदोंमोन होननानै खिन्थादों दिनै जोंनि दोलोखौ बिथांमोना आरो साबसिन होननानै बासिनानै लाबाय आरो लानायनि थाखाय दिनै बिथांमोना जोंजों जयेन जाफैदों नोंथांनि मेन इस्युआ मा जिहेतु नैबे बियाबाव नोंथां जे इउपिपिएल दोलोआव जगदान जानाय लोगो लोगो गोबां रायजो राजाफोरा नोंथांजों लोगोसे फैगासिनो खिथु खिथु मा फोरमायगोन सार आंनि उद्देश्यआ मोनसेल' दिनैनि जानाखि गभर्नमेन्टआव मोनसे सान्थि परिबेस फैदों बे सान्थि परिबेसावनो आंबो थाफानानै आरो बांसिन सान्थि खालामबावनायनि उद्देश्य लानानै
आरो लोगोसे जोंनि ओनसोलाव बांसिन जौगानायनि हाबाफारि लानानै जाहाथे जोंनि रायजो राजाफ्रा मोजाङै थांनानै थानो हायो आरो गावजों गाव मोनसे अनलायनाय परिबेसखौ जोंनि बे बियाबाव दोनलायबाय थायो बेखौनो आङो बिथाबोदों आरो बेखौ बिथाबोनानै दिनै आङो समाजनि थाखाय खामानि मावनो होननानै जे दिनसिम ओंखारबोदोंमोन आङो मानब सेवा संघनि उनावहाय आं दिनै इउपिपिएलडिएल आव जयेन जादोंमोन जयेन जाखांनायनि जेनाखि उद्देश्य बैबारावबो आङो बुंखादोंमोन जे आङो मानब सेवा संघआव थानानै जेसेबां खामानि मावदोंमोन बेनिफ्राय बांसिन खामानि आङो सरकाराव थानाय जानाखि इउपिपिएल पार्टि एबा जोंनि बिटिआर गभर्नमेन्ट बे गभर्नमेन्टनि दारै आङो पाब्लिकफोरखौ गोबां सेवा खालामनो गोसो जादों आरो बे थांखिखौ लानानै दिनै आङो बेबायदिसिम आंनि जानाखि पलिटिकेल जार्नि बे पलिटिकेल जार्निखौ आं स्टार्ट खालामनानै दिनै बिदिसिम सफैगासिनो दं আসলো তাক ভাল নাপাই আমি তাক ভাল যেহেতু সরকার পার্টি তাক আমি জইন কৰিলোঁ আমি আগৰ পৰা কোনো সুবিধা পোৱা নাই কোনো একো সহায় সুবিধা একো পোৱা নাই সেইকাৰণে আমি আজি তাক পদত্যাগ কৰি আমি চৰকাৰ যিটো আমি তাকে আমি আহি আমি জইন কৰিলোঁ আৰু কি সেইটোৱে আমাৰ जोंनि दिसआ जाहैबाय सिगांनि जा बिपिएफ दोलो बिथांमोना 17 बोसोर सरकार सालायबोबाय दा बे समावहाय जोंनि लाइमोनफ्रा जेबो खाबु मोनाखै साख्रि बाख्रि जेनिबो खाबु मोनाखै दा बेनि थाखायनो जोङो दा नैबे सार बिरखां बर'जोंहाय जोङो जयनिं जानो फैदों सिगाङावहाय जोङो बिपिएफ दोलोजोंहाय जयनिं जाहैदोंमोन दा जोङो सानलायलायनानै दा बबे मोजां जागोन जों लाइमोनफ्रा गासिबो सानलायलायनानै बहाय थाबा मोजां जागोन मागोन एसे सावरायलायनानै दा जोङो दा इउपिपिएल दोलोआवहाय हाबफैफिननाय जाबाय आरो सोरनि थुलुंगायाव नोंथांमोना बिपिएफ दोलोआव जगदान जाहैयामोन बे गामि एरियायावहाय माखासे मानसिफोर दङ जों बेवहाय लानानै थांदोंमोन बाहाय जों लानानै थांनायलाय जोंबो थांनानैहाय बिपिएफआव जयनिं जाहैदोंमोन आरो दा जोङो गावजों गाव सावरायफिनलायनानै दा इउपिपिएलआवहाय जों जयनिं जाफैबाय आरो साख्रि नागिरग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गिबि खेबनि थाखाय आरबि मेथमेटिक्स सेन्टारा बाक्सानि सदर मसलपुराव गासै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय गोदानै कचिं सेन्टार बेखेवनो थांगासिनो दं जायफोर सुबुंफ्रा गोजान जायगायाव थांनानै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय कचिं लानो हायाखैमोन बिथांमोना बे बारनिफ्राय बे कचिंनि खाबुखौ आरबि मेथमेटिक्स सेन्टारनि जोहै मसलपुराव मोननो हासिगोन बे कचिं सेन्टाराव बिथांमोना डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट 3rd and 4th ग्रेड रेलवे एसएससी आर्मी जीडी अग्निवीर बेंक पुलिस आरो टेट आनजादफोराव जिरायनो हानाय बायदि रोंगौथि गोनां फोरोंगिरिजों फोरोंथाय होनाय जागोन बे कचिं सेन्टारनि सोमोन्दै आबुङै मिथिनो थाखाय 9101450597 6900584714 आरो 9365132228 जानबुं अनजिमायाव खौरां लानो हागोन